हेलो लोगोफोर गुड मर्निं वेलकाम टू माय यूट्यूब चैनेल लोगोफोर नै दिनै आंहा ओंख्रि संनायनि आराम्भ खालामसैलाय आरोना लोगोफोर नै लाइ मैद्रु संनानै जानोसै इनिफ्राय नैबेयावहाय मुला दङ नै चाइना मुला बेखौहाय खाजि लगायगोन आङो आरामनो लोगोफोर इनिफ्राय नैबेयो बानलु गोथां आरो बानलु गोथां बायनानै लाबोनायनि इनिफ्राय मामिया जोंहा नै बैयावहाय ओंखाम जागासिनो दङ आरोना अंगनबादि स्कुलाव थांनो थाखाय मामि दे जादो स्कुल थांनांगौ ना मा ओरै नाहर आंखौ देखाय होनलायनायानो दाना आङो मैगंखौ सायहरग्रोनोसै आरो इनिफ्राय संनोसै इनिफ्राय लोगोफोर आरो हांसोनि दाउदैबो रुनानै जागोन दिनैनि आंनि ओंख्रिफोरा बेनो जागोन आरोना नायलांबाय थादो आरोना नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ बयबो लोगोफोर लाया बायनानै लाबोनाय बिजौ जि मोजांथार नै बिजौ गोजानो नै लोगोफोर दानिया आङो लाइखौ रुहरबाय आरोना इनिफ्राय मोननायबो टाइम जालायलायबाय नै दहायनिफ्राय आं माने भिडिअ बानायबाय थालायलायदि आरोना संनायखौहाय बानायबाय थानो आं सम मोनलायलायदि आरोना लोगोफोर बेलेग खामानिबो दं नालाय इनिफ्राय नै लोगोफोर इथिंजाय आङो दाउदै रुहरबाय आरोना हांसोनि दाउदै हांसो सिनानि दाउदै बियो इनिफ्राय हांसोखौ गहोआ नालाय आङो ओंखायनो दाउदैखौ माने जागासिनो दं आरोना दामानि नै इथिंजाय दाउदै रुबाय इनिफ्राय नै इथिंजाय नै ओंख्रिया जाबायानो इयो गोबाव जाबाय मोनबायानो मैद्रुखौलाय बेसेथो गोबाव रुनो ना लोगोफोर इनिफ्राय दाना आङो जानांसिगौल' बेफोरखौहाय आङो इनिफ्राय दाना जि जोम सुनांगौ नालाय जि जोम सुहैनोसैलाय आङो लोगोफोर ओमफ्राय जानोसै दुगैस्रां एरिस्रांनो दाना जि सुनोसैलाय आङो नै जि सोमना दोननाय जि सुहरनोसै इनिफ्राय दुगैनोसै आरामसे इनिफ्राय ओंखाम जानोसै लोगोफोर रानिनि गस्ला माखा बिसना सादर सुनोसै आं जानोसै नै लोगोफोर दानिया ओंखाम रानियाथ' होथारबायहाय फटाफट जानाया इनिफ्राय नै दाउदैया लोगोफोर दाउदै बियो हांसोनि दाउदै इनिफ्राय नै मामिया मालाय दैसेखौ जिननो होआखै दाहाय जागोन होननानै दैसेखौ जाला नोङो दोनदो होमबा जागोन जादो जाखायानो रावबो जाखायानो मोदोमफ्रुखादों लाइया जा गोथाव थेन्था लाइ थेन्थाया गोथाव जा मुला खाजि बोथोरनि मैगं जाबाय दिनै गोजां बोथोर नालाय लाइ लाफा जालायबाय नालाय मुला खाजि लाइ रुनाय सम सफैलायबाय दाउदै जानोसै ओंख्रि थावल' गांलायदों गोमोआ Ang dito ko sana ko dong. Maka bisa. Itu yang ni yo. Ăn cái này cái gọt không? Salad. Ini lah. Itu pangkat.
मुला खाजा जाला tinggal tak ayo dah kan menang Lalu Enggak tahu na Thanda gazang lai đừng hay đi nè Vui không nè Anh kalau sangat bebas kamu tak bebas. Ngon macam. Jadi HP sekolah. Hanya karena ya dibawa ke sana hanya. Kapan? Oh di sini. Kapan sih? Anh gì nên thì con năng kaya. Kawan baik. Mình chơi cứ càng này chẳng cứ năng à alo bay cho mình được alo bay cho mình được mình chơi cứ càng này chẳng năng ăn cơm cái nào rồi mà nó làm phim có cái ăn cũng bị rộng cái chỗ này giờ fish school được fish school đi 찾아야 가 그러면 이 fish school 자 Jangan betul. Tolak. Yang. Anh mua cái. Dạ. Balik ke kanannya. Tahu dia. Anggap di ke dalam. Enggak ada gitu no. Ada lain mau baca aja. Enggak tahu mudah. Mula kamu. Angkat ke baik, ulang ke baik. Nah. Tadi tahu dia. Enggak ya. Kesabar. Ini pasti. 방송 바라잖아 그냥 맘이야. 자rin 자리 돼 이거. đâu đi khổ. Đang con ba đường không ra được. Biết cục vậy. Mà mua là tao mua mà. Mua làm cái lạ. Ê đúng không? Apa kau dinai thang? Papa, ang mula ko dinalay. Ang mula ko dinalay. Ang mula ko dinalay. Sana. Mula giả bóng nữa hả? Mana? Mana mak? Ya vậy. Ăn mì xô nè. Ma. Ăn mì xô đã cho nè. Papa. Ăn mua lên ná lại. Cái nào lại thôi. Ada kamu kemak. Harus tahu dia para ketua jahat. Mắm là cái gì? Aja bai tada mami. Aja kang bai be hama bam mula khaji jago nih. Ketemu deh kemak. Dah kang bai logo perang dan ya.
Sampai ada tungsia. बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौबो Itu tungsi nunga, tungsi dia. संख्रिखौनो होखायाखै संख्रिखौसो माबो थाखो Ini nunga, dia baru. जाखांबाय लोगोफोर दानिया बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनलायगोन